जोङो तामुलपुर मिटिंआव फैदो बर' साहित्य सभानि मिटिंआव मोनथ'वाखै जों दायो थाबायगासिनोसो दङ जोबोर गोजान दंबावो जों बासजों फैदोंमोन आरो जों बास गंफा ओमफ्राय बासखौ एसे गोजानाव दोनबोबाय दायो जों मोनसिगोन नोंथांमोना बालांबाय थादो Gitu. Mana? Demi murah bunga. वो सोचते हैं कमाने वाले हम जो काम करें ये लड़की दे रही कमा के खाएंगे तो काम करें We so truly reflect the spirit of today's occasion. I quote, nature promotes